बुंगोन दि माने जों हाग्रामा सारखौ गोदोनिफ्रायनो दासिमबो माने सापर्ट खालामो बेखायनो हाग्रामा सारजों लोगोसे मोजां खामानि हारिनि बा समाजनि मोजां खामानि मावलांनो थाखाय जों दिनै ओंखारबोदों आरो दिनै BPF हान्जाखौ मोजां मोननानै बा जों साधारन स्टुडेन्ट नर्मेल मानसिसोमोन नालाय जोङो कुनु राजखान्थि हान्जायाव जेनेबा गैयामोन UPPLआनो जा BPFआनो जा गासैबो हान्जायाव जों गैयामोन जों साधारन स्टुडेन्ट जोंहा दा डिग्रिया जोबथ'बाय नालाय जों बिदिनो हारिनि मोजां खामानि मावलांनो गोसो गुदुं जानानै माने दिनै जोङो BPF हान्जायाव जयेन जादों आरो जोंनि मोननांगौ मोनथायफोरा गोमालांजोबनो हमदों बेखायनो जों थांनाय BTCआव जोंहा जिबायदि मोनथाय दंमोन बेफोर मोनथायखौ लाबोफिननो थाखाय दिनै जों माने हारिनि मोजां खामानि मावनो थाखाय जों दिनै माने BPआव आरो माने खामानि मावनो थाखाय जों जयेन जादों माने दाख्लै थांनाय क'क्राझार बाथौ खेराइ रिजर्टआव मिटिं जादोंमोन ना चिराङाव मिटिं जादोंमोन ना बेयावबो जोंनि लोगोफोरा जयेन जादोंमोन आं माखासे उसुबिदानि थाखाय बे मेलाव नुजाथिनो हायाखैमोन बेनिखायनो दिनै जों साब्रै जाफैदों आरो माने जोङो इयुन जोलैया दानिफ्रायनो जुदि सोलोंलांबासो जोङो इयुनाव सासे गेदेर मानसि बा हारिनि मोजां खामानि मावलांनो हागोन होननानै माने दिनै बेयाव जयेन जादों आरो क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।